बिटिआर सरकारनि मिशन बैसोमुथिनि जाफुंसारनाय बिटिआर ओनसोलाव जुग जुग रायजो जाबोनाय गुबुन गुबुन हारिनि थागिबि सुबुंफोरा सिगां समफोराव हानि फाट्टा मोननो हायाखैमोन। इउपिपिएल सरकारनि दैदेननायाव धोनस्री ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि रतेन्द्र दैमारिनि नुजाथिनायाव मैया धालखाता गेलेग्रा फोथाराव बेलासिनि 3 रिंगायाव धालखाता ओनसोलनि 87 नखरफोरनो गासै 471 दागाव 180 बिगा हानि फाट्टा फोरमानलाइखौ राननानै होयो। हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला इउपिपिएल पार मार्शेलनि नेहाथारि आगोना हाज'वारियाबो बाहागो लादोंमोन। ओनसोलनि मेलेमजिबि सुबुंफोरजों लोगोसे हानि फाट्टा मोनगिरि रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। बिटिआर सरकारनि मिशन बैसोमुथिनि गेजेरजों बिटिआर ओनसोलाव थानाय थागिबि सुबुंफोरनो हानि फाट्टा होनाय हाबाफारिया दिनै जाफुंसार महर मोननो हादों। बिटिआर सरकारनिफ्राय हानि फाट्टा फोरमानलाइ मोननानै ओनसोलनि रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायदों। जोबोद गोजोनथाव बाथ्रा नैबे धालखाता आरो हक्रादुबा 471 दाग जे धालखाता गबसार आरो हक्रादुबा गबसार गासै बेवहाय 80 जन नखरफोरनो 180 बिगा हा फाट्टा होनाय जादों। बिगासे करि सरकारा आबन्टन होग्रोबाय आरो बाकी किटा जिखिनि गाव दखलाव दङ बिथांमोननि जाबाय दिनैनिफ्राय अरायथायै। दा बेनि थाखाय आङो बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो लेन्ड एन्ड रेभिनिउ इएम रन्जित बसुमतारी फेरेंगा सार आरो लोगोसे एसडिएलएसि बर्डनि चेयारमेन लेन्ड एन्ड रेभिनिउ जोंहा बर्डनि लेन्ड एडभाइजारि बर्डनि चेयारमेन डक्टर निलुत स्वर्गियारि इएम साबायखर बावदों आरो जोंहा नैबे कनक बाग्लारि आरो लोगोसे राजेन बसुमतारी बिथांमोना नैबे धालखाता आरो हक्रादुबानि बेखिनि हाखौ मोननो थाखाय बिथांमोना कमिटि दानानै खारबाय थादोंमोन आरो बिथांमोनखौ जों लोगो मोनबाय आरो जोंखौ बिथांमोना पार्टिनि हिसाबै जोंखौ एसे एनै अफिसियेल मुभमेन्टआव मदद खालामनो रिकुवेस्ट खालामदोंमोन आरो बेबायदिनो जोङो मानगोनां चिफ प्रमद बर' रन्जित बसुमतारी डक्टर निलुत स्वर्गियारि बिथांमोनजों जगाजग लाखिनानै जोबोद गोख्रैयै नङा होमबा हा फाट्टाखौ होनो हाबाय आरो बिनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो रायजो राजा बिथांमोनाबो दिनै गोबां खुसि बे हाया दिनैनिफ्राय जुग जुगामि बिथांमोननि जाबाय सेटेलमेन्ट बिथांमोना मोनबाय। बेयाव बिथांमोना मोजाङै न' बां लुनानै गय बारि बागान आबाद मावनानै अरायथा जानो हासिगोन। सोरबा दिनै सरकारि मानिबा जाहोनाव बिसोरनि दखरसे दखरनै हा बियोब्ला बिथांमोना दिनै बिनि भेलु डिमान्ड खालामनो हानाय बिथांमोना मोनबाय। थ' बे सेटेलमेन्ट पार्मानेन्ट सेटेलमेन्टखौ खालामनो हानायनि थाखाय बिटिआर सरकार लेन्ड एन्ड रेभिनिउ इएम रन्जित बसुमतारी आरो लेन्ड एडभाइजारि बर्डनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि डक्टर निलुत स्वर्गियारि इएम बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो रायजो राजा बिथांमोना निसय आशीर्बाद होगोन प्रमद बर' इएम बा इउपिपिएल सरकारखौ बेखौनो मिजिं लाखिबाय आरो नोंथांमोनाबो बे मोजां मोनसे खामानिखौ फकास खालामनो थाखाय नोंथांमोना थेंक इउ जासिदों। गामिनि जानानै आङो बे हानि थाखाय गाहाय नेहाथारि मोनदोंमोन। बे समाव जों जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा जोङो 2022नि 6 जुलाइनिफ्रायनो स्टार्टिंनिफ्रायनो मावै जोंनि हानि जिथु जेंना बे जेंना जेंसिखौ दिनै जोङो उद्धार जाबाय। सेटेलमेन्ट अर्डार बा जोङो नियादि फाट्टा मोननो हाबाय। जों बेखौ खोब गोजोनदों आरो बिनि सायाव जों खोब गोजोननाय मोनदों। जोंहा प्रमद बर' सार जितु सरकारनि CM बेजों लोगोसे जोंहा जितु रन्जित बसुमतारी बा इएम फेरेंगा सार बिथां आरो बेजों लोगोसे जोंहा निलुत स्वर्गियारि सार बिथाङा जोंखौ हेफाजाब खालामनो थाखाय आरो बेजों लोगोसे जोंहा फैबाय रतेन्द्र सार बिथाङा गोबां जोंखौ हेफाजाब खालामदों। बिनि थाखाय साबायखर आरो बेयाव खोब गोजोनथाव बाथ्राया बेनोदि जोंनि जेसेबांखिनि गामियाव सावथालानो जा बर'आनो जा हिन्दु ख्रिस्टान साफ्रोमबो धोरोम बासियालासिनो जोंनि बे जिथु इउपिपिएल सरकारा खुनु रावखौबो बासियालासिनो जोंनि बे हा मोनथायखौ होनो थाखाय आं गोजोनदों आरो बेजों लोगोसे बिथांमोननि जिथु इउपिपिएल सरकारा जोंनिफ्राय माखासे थाखा फैसा गरसेबो लायाखै। फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय बिथांमोना हेफाजाबसो खालामदों। खायसेया बुंनो हागौ फैसा लादों खिन्थु नाथाय थाइसे गरसे लायाखै बेखौ आङो गोजोननाय मोनदों। बेजों लोगोसे आं बेखौनो बुंबावनो सानो मानो होनबा जोंनि जिथु खामानियाव जिथु माखासे पार्टिखौ लानानै सोंखारियाखै सोरबा BPF सोरबा कंग्रेस सोरबा BJP बेबायदि बुंनानै बिसोरो माखासे जोंनियाव थानायखिनि बा
माखासे जिथु खामानियाव बिथांमोना नेग्लेक्ट खालामाखै आरो रावबो दैदेनगिरिफ्रा नेग्लेक्ट खालामाखै। खोब गोजोनदों आरो बेबायदि जों सरकारखौ नांगौ आरो मोनबाय थाथों। जोंहा मानो होनबा माखासे खामानि मावबावनो दं। आद्रा थानाय जिथु जोंनि 1 बिघाखौ जों मोननो हादों, बिनि आद्रा थानाय खामानिखौ मावनो थाखाय जोङो बे इउपिपिएल सरकारखौ हेफाजाब खालामनांगोन। बेखायनो आङो आंनिफ्राय जि बिबुंथि बा गोजोननाय मोनदों आरो बेजों लोगोसे जोंनि गामिनि 81 जिथु जोंहा सेटेलमेन्ट अर्डार बा फाट्टाखौ मोननो हानाय सोद्रोमाफोरनि आं गाहाय नेहाथारि जानानै बेखौनो आं फोरमायो। आरो बेजों लोगोसेनो जाहाथे जोंनि माखासे खना खनला थानाय जिथु हा मावना लानो मावाखैब्ला बेखौ मावना लानो थाखायबो आं जाहाथे थुलुंगा हरो आरो मावनानै लानो थाखाय बेबायदि सुबिदाखौ मालाबाबो मोननाय नङा। मानो होनबा 1000आव सेटेलमेन्ट द्राफ्टआव जिथु जानांगौमोन 43,000 जागौमोन जोंनि भेलुलेसन हानि माबाया, खिन्थु बिनि गेजेराव 1000आवनो मिसन बैसोमुथि जिथु जोंहा प्रमद बर सरकार दैदेननाय बे 1000आवनो जानायखाय जों खोब गोजोनदों आरो बेबायदि सुजुग आरो सुबिदाखौ जों मालाबा बावनो हाया।